Mase, mane, matam. Matam. Nih, mabri nih. Mase, mane. Ini omana tarana nih, mama mudeng pernah akai pernah upi semua mana jawa. Jagin tuh para upi ada. Gundai, sampai baydisna konsela konsili rula baina hoyo आरो अमानो ओमफ्राय उपाय गैया आं फार्म बानायनायनि मोनसे सिमां दोङो जागाथ' गैखाया ओरैनो जिखिनि जागा दङ बेयावनो फिसा मोनसे फार्म बानायनानै संसार जालांनायनि खोथा दङ आरो सिमां दोङो खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नोंथांमोना नायलांलायदो दिनैनि भिडिअआ मा जागोन स' देखायलांबाय थानि अमाफोरा गाबगासिनो दिनै अमा आदार होनांगोन उपाय गैया स' नायलांबाय नै गाइस आङो नै न'निफ्राय अफ्रि खान्थायाव लादो आरो अबेयाव बाल्टिंआव लानानै बाल्टिं गंथामाव सोनानै ओमफ्राय दा आंनि हिन्जावा नै गुन्दै लायना होदो आरो आंनि थाखाय गुन्दै लानानै ओमफ्राय आं दा बाल्टिंआव माबाखौ अफ्रिखौ सोनानै दा गुन्दैजों गलायनोसै आरो गुन्दैजों गलायनानै ओमफ्राय एसे ना गोरान होनानैसै ना गोरान होबाथाय अमाया मोदोमनानै दा जायो आरो ओमफ्राय आरो बेमार आजारबो जानायनिफ्राय खारग'नायनि चान्स थायो अमाया बेनिखायनो बाहाय होयो आरो माबाखौ अफ्रिखौ ओमफ्राय आरो दिनै आंना अमा आदार होनाया थारमाने बायदिसिना हाग्रानि माबा माबिफोरखौ रुनाय गैयामोन आरो थास' थिं थालिर मादा माबा माबिफोरा रुनाय गैया आरो स' बेनिखायनो आं दिनै अफ्रिदो आरो नै गुन्दैजों लगायना होनो गोनां जादों स' बेनोमोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम स' आं दा नै दंखलाव गुन्दैखौ गलायगासिनो अफ्रिदो बिदिनो गलायखांनानैसो आं ना गोरानखौ होयो आरो बाल्टिं गंथामाव लांनो गोनां जायो आङो ओमफ्राय बाल्टिं गंथामाव लांनानै आदारखौ होयो आरो ओमफ्राय आरो अमायाबो एसे माब्रै नालाय थ' एसे लांनो गोनां जायो So finally guys ini nih अमा आदार होदो जोंना अमाया फुलिबाय आरो ना फुलिनो थाखाय एसे जोथोन लानो जाबाय ओमफ्राय दिनै आदारा जेबो गैया उफ्रिदो आरो गुन्दैल'सो ओमफ्राय ना गोरान एसे होबाय ओमफ्राय आदारा ओरैनो आगोलाव थायोमोन थानाया ओमफ्राय दिनै उपाय गैया आरो एसे बाहायदोनो होनांबाय आरो ओमफ्राय ओरैनोलाय बायदिसिना रुना होयो आरो थास' माइरं ओमफ्राय बिथिं थालिर बिफां बेफोरखौ रुना होयो ओमफ्राय दिनै उपाय गैया गुन्दैजोंनो होनांबाय आरो दिनै स' होगासिनो स' नोंथांमोना नुलांबाय जानो हागौ जोंनि अमाखौ आदार होगासिनो दिनै जोङो नै
Atar hogra party ya. Ayo bayi gunung ke. Oh. Naik bawa mana? Tidak kayak gini ya. Nebe bima ara. Dosen zakang bari di. Roh. Ah, ini bayi lo sekarang mana tak nih? Mana? Nah ini lah bari nih bener sih. Ini macam full deh. Pating lo aku. Laba. Ya. Jana labaria. Nebe nih jani labaria. Labari. Jangan top der. Hangsa dong ini sih. Ini jangan udah. Oh ini lagi lama tak terus. Nah. So finally guys ini oma tarane जोब्बाय ओमफ्राय जों दा बेलासिनि बेरायनो थांसै आरो दखान सखान बन्द खालामसै दिनै बेरायनो लुगैदो ओमफ्राय आइटेमा सुनानै बेरायनो थांसै कमप्लिट अमा आदारखौ जोङो सानसेयाव खेबनै करि लयो आरो थ' खांबाय जों दिनै अमा आदार होनाया जोबखांबानो खान्थि मोनखायो ओमफ्राय आदार दिहुननायाव एसे खस्थ' जायो आदारखौ बा गैया जेरै मेरै माबा माबि बुथुमना हाग्रा बायदिसिना बुथुमनानैबाबो रुनानैबाबो दिहुननो गोनां जायो So guys जों नै दैमायाव बेरायनो फैदों एसे मोनाबिलिनि अमा आदार सादार होनानै ओइ राखिनिया गय जासिदों गय जादों गय मान गोथाव जेरै ब्लगखौ नों होनो मोनालै mana लाजियैनो neng mana bra neng mana nian sakti जायो ini आं मोनसे चेनेल खुलिना होदो फेमिलि अफ पुर्निमा होननाय नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै नायबाथाय नुगोन आरो बिथांनि चेनेलखौ ओमफ्राय बे चेनेलखौ स्टार्ट खालामनाय जायाखै दै जेब्ला स्टार्ट खालामगोन नोंथांमोना बेयाव जानायनि भिडिअ नुगोन जानायनि स्टार्ट खालामनाय जायाखै स्टार्ट खालामगोन ओमफ्राय दा नै फिल्डआव फैदो आरो बेरायनो देला लं जाम्प बारलाय खेबसे बारा आङो हाया रोनो दासो रोनो ओंखाम जाबोनो फुजायाव आखाइ लोर इमान गोरा बेयावसो मा जाखो जाखाया मा दखलसो जाना थाबाय इसानो बारदों ओंखायनोथ' साजादों जोङो दाखालियो जावखांना लाना होनबाय बेबायदिनो बारदों जों भिडिअ रेकर्डिं खालामदोंमोनलै इसोरनि बारनो नागिरनाय हारिनि खालामना दिलाया दरकार गैयानो बारानो इयो हायाबालाय माखौ बारनो बिदि मिनिनाय साइसआ माबायदि ना मिनिनाय साइसआ हाजिजि हाराव राव mana सानैया हाथाया दामतल बायदि ना समान नामा नायनि नोंना हाराव मोनसे साया जायोलै हौवाफोरना So guys नै जोङो दा फिल्डआव दसे जिरायदो आरो दा बोर बिलाइ बिरनाय नुसिगोन दा बुंबांनाय बिर बिलाइ बिरनायखौ मोजां नाङो थानो ओमफ्राय मानसिफोरा नै मोसौ लांगासिनो जा मोसौ गैयालै फानजोब्बाय मोसौखौ मानो थाखाय फाननो गोनां जादों नोंथांमोननो खोन्थानि आङो थारमाने जोंहा मोसौ दोस्लायनाय ओरै मानसि गैया आरोना ओमफ्राय सबबो गावबा गाव खामानियाव थाङो जोंबो मानो समाव कलेजाव थाङोमोन खानैबो हिन्जाव खानैबो ओमफ्राय आइयाबो आरो बेलेग खामानि माथा मारियो ओमफ्राय मोसौखौ दोस्लायनो बायो मालाबा बावगारो मालाबा मोसौ दोस्लायनो बावगारनायावनो मालाबा हैनो टाइम मोना मालाबा लायनो टाइम मोना इसानो फाननो गोनां जाबाय आरो उपाय गैया मा नायदोलै नोंनि चेनेलाव माला फैगोन भिडिअआ
माला फैगोन मिथिया मा बेदर एरगोन नोङो आं एगाराथ' बोरबाय हमना फैसोदोलै नै ओइ मासे नै बोरबाय वाह मामा ये क्या रे नैया मासे मोनबाय नै ah Mase manei matam. Matam. Nih mabri nih, nih. Mase manei. Ini nih. Mase manei. Matam. Oh ini masih mana? Rara. Wah, jika kita siman bagas nih masih nih. Suara. Masih nosin tinggi kemana gila gila? Koi. Kiधर रे? Oh iya masih ini. Lemas dulu ini li. मुझे जल्दी उठना है ऊपर Oke, Om. Kamera ada? Ada pada? Oke. So guys, oma थानायाव लाइट दङ आरो ना बेयाव बोरबिला बिरगासिनो स' नोंथांमोना हमना देखायनो फै come on guys नै बोरबिला मासे मोनबाय नै आसानद्रा मोजां मासेबाव बेखिनि मासे नै मासे Mani jabai. terus ini Oh, ini. oh ini siapa oh ini siapa Pagi sampai lah, aku nih. ini mas oh ini si mau ini Oh ini mas Bo. Ada memang pungkri lah Masih mana mata mabri mabba mbak guys mabba ada ini bersih ya kira oi mati lah oh ini masih mati lah Beri, gak perlu banyak lah. Hah? Biko? Oh ini, biko mana kerja? Ini masih nih. Ang muntar ali. Ini masih nih. Iya. Mana lah? Lama. So guys, video nana bering nangke, nanti mana komen boxaw fourmaihor, ada di video nana nih jadi moja nang dembar like kalam, share kalam, ada subscribe kalam. So video ko bikin orang pujian aja bye, thanks for watching, I love you all, bye bye, good night. Orja bye deh, karena good night bye.